हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दायो आं बे नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ लानानै फैनायनि मेन कारनानो जादों नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ बबै आंनि थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय मानि थाखाय जागोन बे भिडिअआ। थ' होमब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो आरोना। आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट होगोन आंखौ। थ' होमब्लालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानो आरोना। थ'दो होमब्ला जों भिडिअखौ जागायलांदोनि। थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो बिथांमोननि बागै भिडिअ लाबोदों बा नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमब्ला दायो सोरनि बागै भाइरेल जागासिनो दङ, सोरनि बागै ससियेल मिडियायाव गोबां दावराव जागासिनो दङ। थ' बिथां अनिलमोननि आरोना बिथांमोना साब्रैमोन। साब्रैनि गेजेराव दायो सासेया हमजाबाय आरो बाखि साथामानो खारखोमानानै दं होननाय मोनथिदों आरोना। खारखोमानानै थादों होनना बुंनाय मोनथिदों। दा बेनि गेजेरावनो दा बिथांमोनखौ आं जायफ्रानोखि खारखोमादों आरो जायफोरा हमजादों दा बिथांमोनखौ आंनि मोनथिनायाव पुलिस केस होनानै दोनबाय होननानै बुंनाय खोनादों आरोना। आंनि मोनथिनाय बायदिब्ला नोंथांमोननि सेराव आं बेखौनो फोरमायनानै होबाय। थ' दा बेखौनो लानानै आं नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो होनानै सानदों बिथांमोनखौ मा सेक्सनावहाय मा नाम्बारावहाय मा होनो केस होखो आरोना। आं दा बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' होनब्ला लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं बेखौनो मा सेक्सनाव केस होनानै दोनदों बिथांमोनखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै। 8924 US माने आन्डार सेक्सनाव आरोना। ओमफ्राय 376 334 IPC आरो RW सेक्सन 6 अफ पक्स' बे नाम्बारनि केसजों बिथांमोनखौ केस होनानै दोनदों आरोना। दा बिथांमोना खारखोमानानै दङब्लाबो सानबेसेथो खारखोमानो जेब्ला नङा होमबा जेब्ला दायखौ मावदों जेब्ला सानसेब्लाबोथ' हमजागोन। आरो गोबाङानो मिथिखागौ नङा होमब्ला दाय मावदों जेब्ला खारखोमाबाबो खारग'खाया होननानै। आरो जिमानखिनि खारखोमानानै थागोन इमानखिनि न'खरनि फेमिलिफोरा एसेनो खस्थ' मोनगोन। आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो बाखि आरो मा बुंबावनो नङा होनबा। जायफ्रानोखि नोंथांमोना मोनथिदों बा जायफ्रानोखि बुजिदों थ' बिनि बागै बांद्राय बुंनो गोनांबो बाथ्रा गैया। थ' लोगोफोर होनबा आं आसा खालामो आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो आरो बिनिख्रुइबो मोजांसिन नोंथांमोननो आं आपडेट होनो हायो। थ' आंबो नाजागोन नोंथांमोननि सेरावहाय आं हानायखिनिखौ आं नोंथांमोननो फुल भिडिअखौ आपडेट होबाय थानो नाजाबावगोन। थ' होमब्ला दिनैनि भिडिअआ एखेयानोसै आरोना लोगोफोर। बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन।